गोजोनथाव खौरां हादोरनि लाख लाख आबादारि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां माखासे साननि उनावनो लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन। नोंगौ प्रधान मंत्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिनि राङा फैगौ 18 जुनाव आबादारिफोरनि एकाउन्टआव जमा जागोन। फैगौ 18 जुननि फुङाव साफ्रोमबो आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव बे 19 नं किस्तिनि रांखौ जमा खालामनाय जागोन। नोंगौ आसामाव 17,05,000 आबादारिफोरा बे रांखौ मोनगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ थांनाय 9 जुनाव थामथि खेब गाहाय मन्त्रिनि समायखिरा लाखांनायनि उनावनो बे थिरांथा सागानखौ होदोंमोन। नोंगौ फैगौ 18 जुनाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ वाराणसियाव मोनसे बटन थुनानै आबादारिफोरनि रांखौ हगारगोन। नोंगौ हादोरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 18 जुनाव हादोरनि लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।